हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दायो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों फेसबुकनि एबाउटआव गावनि इंस्टाग्राम लिंकखौ बोरै होयो आरो फेसबुक पेजनि लिंकखौ बोरै होयो नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ लाइभ प्रुफ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे स्किप खालामनाङा। स्किप खालामाब्ला नोंथांमोना दानै नायनानै गेजेर ससेनिफ्राय कमेन्ट खालामनानै सोंहरोब्ला नोंथांमोना बोरै खालामो बुजिनाय नङा। आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन। थ' आरो नोंथांमोन बिनिनो आङो दा मोनायाव माने 7टासो माने 7 बाजियाव मोनानि 7 बाजियाव आङो लाइभ फैगोन दे। नोंथांमोना बयबो फैनानै जायफोर माबा मोनसे सोंनो गोनां दंब्ला नोंथांमोना सोंनो हागोन। आङो 7 बाजियाव फैगोन लाइभ फैगोन आङो नोंथांमोनजों। जुदि कारेन्टआसो थागोन ना थायाथाय कारेन्ट थाब्लाथ' मोजां मानो होनना बुङोब्ला इनभार्टार गैया बिराद डिस्टार्ब। कारेन्ट जुदि थायोब्ला आङो फैगोन। जियानो जादोला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दायो नोंथांमोननो इंस्टाग्राम लिंकखौ बोरै होयो इउटुब एबाउटआव बोरै माबा लिंकखौ कपि खालामनानै होनांगौ नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोना जुदि सोरनिबा इउटुब नायोब्ला बिथांमोना किसुमान एबाउटआव बायदिसिना रोखोमनि लिरनानै लायो गोदान भिडिअ फैबाय थागोन एरिगोन होननानै लिरनानै लायो। इंस्टाग्राम लिंक होयो फेसबुकनि लिंक होयो। बेफोरबायदि लिंकफोरखौ बोरै होयो नोंथांमोना आं खिथागासिनो दङ। जेरै फर एग्जाम्पल इउटुबाव थांबाय दायो जोङो इउटुबाव थांबाय आरोना इउटुबाव थांदो। इउटुबाव थांनानै मिस्टार दैमु नोंथांमोनजों फंनैसो मिस्टार दैमु लिरबाय बेयाव हाबबाय। जेनेबा आंनि भिडिअसफोरखौथ' भिडिअसआव थुबानो नै गासिबो मोनजोबखायो। मोनबेसे भिडिअ हगारदों आं बिदिनो कमिउनिटि थायो चेनेल थायो ओमफ्राय बिदिनो एबाउट नैबे एबाउटआव नै आं लिरदों बेयाव सेकेन्ड चेनेल लिरदों इंस्टाग्राम लिरदों फेसबुक पेज लिरदों आरोना। बेफोरखौ बोरै होयो नोंथांमोना आं खोन्थालांगासिनो दङ। नैबेयाव इंस्टाग्रामाव थुनाय लोगो लोगो आंनाव डाइरेक्ट इंस्टाग्रामाव मोनहैगोन बियो। नै बिदि मोनहैगोन आरोना नै बिदि मोनहैयो इंस्टाग्रामाव। आरो ओमफ्राय नै फेसबुक पेजाव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट माने फेसबुक पेजाव मोनहैगोन बे आंनियाव। नै बेफोरबायदि मोनहैयो आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बोरै खालामनांगौ बेफोरखौ। दायो आं क्रोम ब्राउजार नोंथांमोना गावनि मबाइलाव थानाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। दानिया फैदो जोङो क्रोम ब्राउजाराव फैनानै youtube.com लिरदो। youtube.com लिरखांनायनि उनाव चेनेलनि लग'आव थु बेनिफ्राय इउर चेनेल कास्टमाइज खालामबानो जाबाय। चेनेलखौ कास्टमाइज खालामनायनि उनाव फैगोन अपसन लडिं जादों र' नेटआ एसे स्ल'। बेयाव ओमफ्राय बेसिक इनफ'आव थु बेसिक इनफ'आव थुनानै माने एड लिंक्स बेयाव एड लिंक्स होननाय दंना नैबेयाव एड खालामबानो जाबाय आरोना। बेयाव थुदो नोङो बेयाव लिरदो नोङो बेयाव फेसबुक लिरदो फेसबुक हो बेयाव फेसबुक लिरबाय फेसबुक लिरनानै ओमफ्राय नैबे URL-आव फेसबुक पेजाव थांदो नोङो फेसबुक पेज नोङो मा पस्ट खालामदों बेयाव पस्टआव थुबानो जाबाय। पस्टआव थुनानै नोङो जिखुनु भिडिअनि माबाखौ कपि खालामबानो जाबाय। बेयाव ओरै सेराव थुदो थुनानै कपि खालामदो। कपि खालामनानै नैबेहाय बे URL-आव थुदो नोङो डाइरेक्ट पेस्ट खालामना होबानो जाबाय। पेस्ट खालामनानै बेयाव पाब्लिश खालामबानो बेयाव डाइरेक्ट नुजाहैसिगोन आरो फेसबुक पेजाव थांसिगोन बियो। बेनिफ्राय दा इंस्टाग्रामनि लिंक माबानोब्ला नोङो एड खालामनोब्ला इंस्टाग्रामाव थांनानै प्रफाइलाव थांनानै जिखुनु फट' मोनसे होबाबो जागोन आरोना। ओरै बेखौनो होबाय आं जेनेबा फर एग्जाम्पल बेखौ कपि खालामबाय। कपि जाबाय दा कपि खालामबाय बिनिफ्राय बिनि URL-खौ ओरै लाबोदोलाय पेस्ट खालामनानै बिगुद माथि थांलाबाय थायोब्रा। पेस्ट खालामबाय पेस्ट खालामनानै बेयाव पाब्लिश खालामना होदो। दाथ' मोननैबो जाजोब्बाय। बिदिब्ला नोंथांमोननो देखायगासिनो आङो इउटुबाव थांबाय। इउटुबाव थांनानै आङो DB प्रडाक्सन लिरबाय हो DB प्रडाक्सन दा बे DB प्रडाक्सन लिरबाय। नैबे हाबबाय आङो इउटुबनि सिङाव हाबनानै बेयाव नायसिगोन आङो दानिया एबाउटआव नै फैबाय दा फेसबुक पेज इंस्टाग्राम बिदिनो खालामो आरो नोंथांमोन।
बिदिनो सोलोंबानो जाबाय बिदिनो खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिया नङा बुजिबाय जानांसिगौ जायफोर माने इन्सटाग्रामाव माबा मोनसे आंनाव सोंनो गोनां बाथ्रा दंब्ला नोंथांमोना इन्सटाग्रामाव आंखौ फल' खालामनानै सोंहरनो हागोन आरो फेसबुक पेजआवबो नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै सोंहरनो हागोन आङो एबाउटआव होनानै दोनखादों बे एबाउटआव डाइरेक्ट थुबानो आंनि फेसबुक पेजआव मोनहैखागोन आरो इन्सटाग्रामाव डाइरेक्ट थुब्लानो आंनियाव मोनहैगोन आरोना नोंथांमोना डाइरेक्ट मेसेज खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना सोरबाफोर इउटुबनि फारसे आरो सोलोंनो गोनां दंब्ला जायफोर सोलोंनो गोसो नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरब्लानो जाबाय आरो भिडिअ खालामनानै खोन्थागोन आं नोंथांमोना जायफोर माने बुजिथारा आरो जायफोर माने भिडिअ खालामनायजोंबो बुजिया जायफोर माने कल खालामनानै सोंहरब्लानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय